गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होनो जोंनि बे सुपारनेचारेल इउट्युब चेनेलनि जुगिदे नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ क्लिक खालाम। जेब्लानो जोङो गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांनिसिम जोङो सौहैनो हागोन। दिनै जोङो गोदान मोनसे टपिकखौ लानानै फैदों। बे टपिकआ जाबाय हिलिं एन्ड डेलिभारेन्स, सोखानाय आरो सख'जानाय। दिनै जोङो गोबां समाव सानो सोखानाय आरो सख'जानाया एखेयानो, मोनसेयानो। नाथाय सोखानाय आरो सख'जानाया गुबुन गुबुन। हिलिं आरो डेलिभारेन्सआ गुबुन। हिलिं माने मोदोमनि सोखानाय, डेलिभारेन्स माने सख'नाय। जोङो बे साबजेक्टखौ गुवारै बिजिरनायनि सिगाङावनो बाइबेलनि बोसोनखौ नायनि। दिनै बाइबेला बेखौनो रोखायै बुंदों, जोंनि मोदोमा मोनथाम बिसयजों जोङो बानायनाय, मोनथाम बिसया जोंनियाव इनभल्भ जानानै दङ। जों बेखौ बाइबेलनिफ्राय नायनो 1 थेसालनिका चैप्टार 5 verse 23। गोजोन होग्रा इसोरा नोंसोरखौ थालायै फोथारथों आरो जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समसिम नोंसोरनि गोसो, जिउ आरो देहा गासैखौबो दाय गैयाजासे लाखिथों। बेयाव बुंदों जाहैबाय प्रभु जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समसिम, बिनि फैनाय समहालागै जोंनि गोसो, जोंनि जिउ आरो जोंनि देहाया दाय गैयाजासे जोङो गोग्गोयै लाखिनांगौ। दिनै बेयाव जोङो रोखायै नुनो मोनबाय 1 Thessalonians chapter 5 verse 23। Now may the God of peace himself sanctify you completely, and may your whole spirit, soul and body be preserved blameless the coming of our Lord Jesus Christ। बेयाव जाहैबाय दा body, soul and spirit, बे मोनथाम बिसया दाय गैयै जानो नांगौ। बे मोनथाम बिसयखौ जोङो दाय गैयाजासे लाखिनो नांगोन। अब्लासो जोङो जिसुनि फैनाय समाव जिसुजों लोगोसे थांफानो हागोन। दा जोङो बेखौनो रोखायै नुनो मोनबाय, सासे मानसिया जुदि गोथाङै दङब्ला, बे सासे मानसिया गोथाङै थानाय समाव बिनियाव मोनथाम बिसया दङ। बे मोनथाम बिसया जाहैबाय सोल, मोनसे जाहैबाय नोंनि गोसो बा प्राण होननानै बुङो, आरो नोंनि स्पिरिट, बे जाहैबाय आत्मा, आरो मोनसे जाहैबाय नोंनि देहा, हाजों दाजानाय मोदोम। जोङो गिबियावनो नायग्रोगोन स्पिरिट। बे स्पिरिटआ बबेनिफ्राय फैखो? जुदि जोङो जेनेसिसआव जुदि जोङो नायगोन अब्ला जोङो नुनो मोनगोन। जेनेसिस चैप्टार 2 verse 7 आङो फरायनि। आरो फोरबु इसोरा हानि हाद्रिखौनो मानसि दादों आरो बिनि गन्थङाव गावनि हांखौ सुनानै गोथांनि बार सोनानै होदों आरो मानसिया गोथां जाहान गोनां जाबाय। जाहान गोनां जाबाय माने जिउ गोनां जाबाय। दिनै आं बेखौनो नागिरदों, जेब्ला मानसिखौ हाद्रिनिफ्राय लानानै दादोंमोन, बे समाव सोरजिगिरि इसोरा गावनि हांखौनो सुनानै होदों, आरो हांखौ सुना होनाय लोगोसेनो मानसिनाव स्पिरिटआ, आत्माया हाबलांबाय आरो बेजों लोगोसेनो गोथां जाबाय, जिउ गोनां जाबाय होननानै बुंदों। दिनै बे स्पिरिटआ जाहैबाय इसोरानो होनाय, आरो बे हाजों दाजानाय मोदोमखौ जेब्ला नागारनानै थांगोन अब्लानो बे इसोरा होनाय जिउआ, इसोरा होनाय आत्माया इसोरजों गिदिंलांफिनगोन। जोङो नायनि उपदेशगिरि चैप्टार 12 verse 7। मानसिनि मोदोमा पृथ्वीनि हाद्रिजों गोरोबफ्लांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। Then the dust will return to the earth as it was, and the spirit will return to God who gave it। बेयाव इसोरनि बोसोनाव बुंदों dust will return to the earth। हाजों हाद्रिजों दाजानाय बे मोदोमा जेब्ला थैनानै थांगोन अब्ला हायावनो गोरोबलांगोन। नाथाय जेब्ला जोङो थैगोन अब्ला जाय आत्माखौ बा स्पिरिटखौ इसोरा होदोंमोन, बे आत्माया इसोरनियावनो थांफिनगोन। आरो दिनै आं बेखौनो रोखायै बुंनो नागिरदों, जोङो गोथाङै दङ माने जोंनियाव स्पिरिट दङ, आत्मा दङ। दिनै बे आत्माया थानायनि थाखाय जोङो गोथाङै दङ, आरो बे आत्माया दिनै बेमार जानानै दङमोन। बे आत्माया दिनै फाबावनो दङमोन, आरो बे आत्माया फाबावनो थानायनि थाखाय दिनै जिसु ख्रीष्टआ कालभारि क्रुसाव बलि जानानै जोंनि आत्माखौ उदांस्रि होनो थाखाय, जोंनि आत्माखौ नोरोगाव थांगोननि थाखाय बियो बासायनो थाखाय गावनो बलि जाफैबाय। आरो दिनै जिसु ख्रीष्टनि कालभारि क्रुसाव बलि जानायनि जुगिदे जोंनि आत्माया
जोङो बासायजानायखौ मोननो हायो। जोंनि आत्माया पापनिफ्राय जोङो गहोनायखौ मोननो हायो। जोङो नायनि रमान्सनि लिरनाय चैप्टार 6 verse 23 पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय, नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनियाव जोबनो गैयै गोथां। पापनिफ्राय मोननाय फिथाइया जाहैबाय थैनाय, नाथाय जिसु ख्रीष्टनि ओरैनो होनाय दाना जाहैबाय जोबनो गैयै गोथां। दिनै जोंनि बे आत्माया, इसोर होनाय आत्माया दिनै पाप दंमोन। पापा माबोरै फैखो होनोब्ला जेब्ला आदम आरो हावाया पाप मावजेनबाय, डिसअबिडियेन्ट जाबाय, इसोरनि बोसोनखौ मानियाखिसै, बिनि जुगिदियैनो जों गासैबो संसाराव मानसि महरै जोनोम लानायफ्रा जों पापी जाबाय। सासे मानसिनि जुगिदै गासै बुहुमाव पापा हाबबाय होननानै बुंदों। आदमनि पाप मावनायनि थाखाय दिनै गासै मानसि महरै जोनोम जानाय साफ्रोमबो बिसोरनि आत्मायाव जाहैबाय पाप दङ आरो बे पापनिफ्राय गनो थाखाय जिसु ख्रीष्टआनो बलि जानानै कालभारि क्रुसाव गावनि जिबनखौ होबाय। दिनै जोंनि आत्माया नोरगाव थांगोननिफ्राय बासायजानो थाखाय जिसुआ बलि जाबाय आरो बे आत्मानि हिलिं बा आत्मानिफ्राय पापनिफ्राय सख'जानाय बियो, बे जाहैबाय जिसुआ कमप्लिटलि मावबाय कालभारि क्रुसाव। आरो दायो जोङो नायगोन मोनसेया जाहैबाय deliverance बा सख'नाय। दिनै जोंनि प्राण बा जोंनि गोसोआव जोङो बेमार जायो। जोंनि गोसोआव जोङो गोबां समस्याजों गोलैनानै थायो। जोंनि गोसोफ्रा मोजां जाया, जोंनि गोसोफ्राव गाज्रि साननाय हनाय फैयो आरो जोंनि देहायावबो जोङो बेमार जायो। नाथाय आं दिनै बे बोसोननि जुगिदि बेखौनो क्लियार खालामनो नागिरदों। जोङो मोदोमाव जानायखौ डिजिज होननानै बुङो। मोदोमाव जुदि आंहा माबा मोनसे समस्या जायोब्ला आंनि मोदोमाव जानाय समस्याखौ डिजिज होननानै बुङो। डिजिजआ मोननै रोखोमै फैयो। नोंनि मोदोमाव जानाय बेमारा मोननै रोखोमै फैयो। मोनसे जाहैबाय नोंहा देहा हिसाबै नोंहा खमजुरि जालांनानै बा नोंहा माबा मोनसे केन्सार जागोन, माननाय बेराम जागोन, लिभार डेमेज जागोन। नोंनि हाजों दाजानाय मोदोमाव जेब्ला नोङो समस्या जागोन, नोरजिया जागोन, बेखौ डिजिज होननानै बुङो, बेखौ बेमार। आरो बे बेमारा दिनै हिलिं दङ आरो बे बेमारा मोननै रोखोमै फैयो। मोनसे जाहैबाय गाज्रि जिउआ बेमारखौ लाबोयो आरो मोनसेया जाहैबाय जोङो नेचारेलि जोंहा देहायाव खमजुरिनि थाखाय जानाय बेमार। आरो बे बेमारा दिनै जिसुनियाव हिलिं दङ। बे बेमारा दिनै जिसुनियाव सोखाजानाय दङ, जिसुनियाव हामजानाय दङ। आरो दिनै जोङो बेखौनो बुंनो नागिरदों, जेब्ला हामजानाय हिलिंनि बाथ्राखौ जोङो बुंगोन। हिलिंआ मोननै रोखोमनि। मोनसे हामजानाया जाहैबाय जोंहा नेचारेल हिलिं, जायखौ जोङो डक्टरनाव थांनानै जोङो मेडिकेशननि जुगिदे, मुलि थुनायनि जुगिदे बा बिजि लानायनि जुगिदे, जोङो अपारेशन खालामनायनि जुगिदे जोङो हामो। बेखौ जाहैबाय जोङो नेचारेल हिलिं बुङो। नेचारेल हिलिंनि थाखाय नोंथांनो थाखा नांगोन, फैसा नांगोन। जेब्ला नोंथांनियाव फैसा फैगोन, नोंथाङा फैसा लानानै डक्टरनियाव थांगोन, मेडिकेलाव एडमिट जागोन, अब्ला नोंखौ केन्सार जादोंब्ला बा नोंनिया जुदि लिभारा डेमेज जादोंब्ला बा नोंनिया जुदि आथिं बायदोंब्ला, आखाइ बायदोंब्ला, मेगन गाज्रि जादोंब्ला बिनि अपारेशन जागोन, बेखौ फोसाबनाय जागोन मेडिसिननि जुगिदे। बेखौ नेचारेल हिलिं होननानै बुङो, साभाबिकै हिलिं जानाय। आरो बे नेचारेल हिलिंआबो दङ। नेचारेल हिलिंनि जुगिदे जोङो सोखाजानायखौ मोननो हायो। नाथाय आङो मोनसेखौ रायलायनो नागिरदों जोङो बोसोननि जुगिदे सुपार नेचारेल हिलिं, जायहा जाहैबाय गोमोथावै सोखाजानाय सुपार नेचारेल हिलिं, जायखौ नोङो फोथायनाय नांगोन। जाय हिलिंनिखौ नांगौब्ला बेयो जाहैबाय बेयाव मेडिकेशननि गोनांथि गैया, मुलि थेरसेबो जालायनाङा। नोंहा लिभारा डेमेज जाबाय, नोंहा किडनिया डेमेज जाबाय बा देहायाव माबा मोनसे समस्या जाबाय, आरजनि जुगिदे, फोथायनायनि जुगिदे जेब्ला नों जिसुनि मुङाव हिलिं जाबाय, बेखौ सुपार नेचारेल हिलिं होननानै बुङो। आरो बे सुपार नेचारेल हिलिंआ इसोरनिफ्राय फैयो। इसोरा दिनै सुपार नेचारेल हिलिं होयो जायफोरा जिसुनियाव फोथायो। आरो जोंनि देहायाव जानाय बेमारखौ डिजिज होननानै बुङो। आरो बे डिजिजआ जिसुनि मुङाव सोखाजानाय दङ, जिसुनि मुङाव हिलिं दङ, जिसुनि मुङाव हिलिं दङ, जिसुनि मुङाव सोखानाय दङ। आरो बेखौ जुदि जों नायोब्ला जों नुनो मोनगोन, जहननि लिरनाय चैप्टार 5 verse 5 आव दङ, बेयाव 38 बोसोर रगजों सैनांनाय सासे मानसिबो दंमोन। जिसुआ बिखौ उन्दुसोनानै थानाय नुदों आरो गोबाव साननिफ्रायनो बिखौ बेयाव दं होननानै मिथिनाय बिनियाव सोंदों, मा नोङो मोजां जानो हास्थायो? जब्राया बुंफिनबाय, अ मानाव गेदेर, दैखौ सोमावफैनाय लोगो लोगो आंखौ फुख्रियाव ओंखारहोनो आंहा रावबो गैया। जेब्ला आं दैयाव ओंखारलांनो नाजायो, अब्ला आंनि सिगां गुबुन दैयाव हाबहैग्रोयो। जिसुआ बिखौ होनबाय, सिगां नोङो
बिसांखौ लानानै थाबायलां। बे समाव बिनि रगा गादों आरो गावनि बिसनाखौ लानानै थाबायलांदों। आं बेयाव बेखौनो बुंनो नागिरदों 38 बोसोर जेब्ला रग जानानै दंमोन आरो बियो हामनायनि लामायावनो गैयामोन। बियो मोजाङै थाबायनो हाया, मोजाङै सलिनो हायामोन। नाथाय जिसुआ बेखौ बुंबाय, नोङो सिखांदो आरो नोङो नोंनि बैसांखौ लांदो। बुंनाय लोगो लोगो बिनि बेमारा हामबाय। थिग बेफोरबायदिनो दिनैबो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आंखौ फोथायग्राफोरा आंनिख्रुइ गिदिरसिन हाबाखौ मावनो हागोन। जहरनि लिरनाय चैप्टार 14 भार्स 12 बाव लिरनाय दङ। जायफोरा जिसुखौ फोथायो, बियो जिसुखौ फोथायग्राफोरा जिसुआ जेसेबां गिदिर सोमोनांथाव हाबाफोर मावदों बिनिख्रुइ बांसिन मावनो हागोन। दा आं बेनिखायनो बुंनो नागिरदों, दाबो जुदि नोंथाङा जुदि बेमाराव गोलैनानै दङब्ला जिसुनि मुङाव सुपार नेचारेल हिलिं दङ। जिसुनि मुङाव नोङो हामजानायखौ मोनगोन जेब्ला नोङो जिसुनियाव फोथायनाय गोसो लानानै फैगोन। आरो दिनै मोदोमाव जानाय बेमारखौ हिलिं दङ जिसुनियाव। आरो जोङो दा नायगोन deliverance। deliverance आ जाहैबाय सख'जानाय। दिनै जोंनि जिबनाव सख'जानाय नांगौ। दिनै जोङो गोबां समाव जोङो सख'जानाया मा बेलाय, deliverance आ मा बेलाय होननानै जों सानो। नाथाय आं deliverance खौ बेखौनो बुंनो नागिरदों, जोङो गोथाङै थानाय समाव जोङो मोनथाम बिसयजों जोङो कम्प'नेन्ट, जोङो मोनथाम बिसयजों जोङो लोगोसे जोङो गोथाङै दङ दायो। मोनसे जाहैबाय जोङो मोदोम, हाजों दाजानाय मोदोम। आरो बे मोदोमाव बेमार जायो आरो बे मोदोमाव बेमार जानायनि थाखाय हिलिं दङ, हामनाय दङ, सोखानाय दङ। आरो जोंनि बे मोनसेया जाहैबाय सोल, आरो बे सोलखौ प्राण होननानैबो बुङो बा गोसो। आरो बे सोलआ नोंनि बे प्राणआव जुदि नोंहा बेमार जायोब्ला बेखौ जाहैबाय सिकनेस होननानै बुङो। नोंनि साननायजों नोङो माबा मोनसे सोरखौबा दुखु मोननाय बेबो मोनसे सिकनेस, सोरखौबा गाज्रि मोननानै थानाय बेबो मोनसे सिकनेस। बा खायसे मानसिफोरा जौ लोंनानै जौखौ गारनो हाया, एडिक्टेड जालाङो, बे जाहैबाय नोंहा सिकनेस जानानै दङ। खायसे मानसिफोरा गाज्रि मुभि नायो, नों गाज्रि मुभि नायनाय, गाज्रि पिक्सार नायनाय, फन मुभि नायनायाव नों एडिक्टेड जायो, बे जाहैबाय नोंहा सिकनेस। आरो बे जाहैबाय नोंनि देहायाव जानाय बेमार नङा, बे जाहैबाय नोंनि सोलाव, नोंनि प्राणआव जानाय बियो बेमार। आरो बेल' नङा, सोरबाया सेक्सुएल एडिक्टेड जानानै थायो, बे जाहैबाय नोंनि प्राणआव जानाय बेमार बियो। सोरबाया जेनेबा लोंग्लुंनाय, जाग्लुंनाय बा गाज्रि साननाय बा आखल आखु बा निसा जातिय लानाय, बे जाहैबाय मोदोमनि बेमार नङा, बे जाहैबाय सोलनि बेमार, बे जाहैबाय गोसोनिफ्राय जानाय बेमार। आरो बेनिबो डिलिभारेन्स दङ। आरो खायसेया साननानैनो फाग्ला जायो, मेन्टेलि डिसअर्डार जायो। दिनै बे जाहैबाय मोदोमनि फिजिकेल डिजिज नङा, बियो बे जाहैबाय सिकनेस, बियो मेन्टेलि सिकनेस, ब्रेननि साननाय हनायनि प्राणनि बेमार होननानै बुङो। आरो प्राणनि बेमारनि थाखाय दिनै नोङो सख'जानाय नांगौ। दिनै नोंनि गोसोआ जुदि गाज्रि साननायजों बुंफबनानै दङब्ला नोंनो दिनै सख'जानाय नांगौ। नोंहा जुदि गिनायजों जुदि साग्लोबनानै दङब्ला जिबना, नोंहा दिनै सख'जानाय नांगौ। दिनै नोंनि प्राणआव, नोंनि गोसोआव जुदि नोंहा जुदि जौ गारनो हायाखै, थगायनायखौ गारनो हायाखै, अहंकारखौ गारनो हायाखै, बा गाज्रि नोंनि आखल आखुखौ गारनो हायाखै, माने नोंहा प्राणआव जानाय बेमार दङ। आरो बे प्राणआव जानाय बेमारनिफ्राय दिनै सख'जानाय नांगौ। दिनै जोङो नायनि बे प्राणआव जानाय बेमारनिफ्राय माबायदि सख'जादों। मार्कुसनि लिरनाय चैप्टार 5 भार्स 1 निफ्राय आं फरायनि। जिसुआ गावनि सेलाफोरजों लोगोसे गालिल लैथो बारै गेरासिनारिनि हादराव सहैबाय। आरो बेयाव नावनिफ्राय ओंखारमारैनो गोथैसालिनिफ्राय बादुआ जिउ गोनां सासे मानसि फैनानै बिखौ लोगो हमफैबाय। बे मानसिया गोथैसालियाव थायोमोन। बिखौ जिनज्रिजोंबो खानानै रावबो लाखिनो हायाखैमोन। खनले खनले बिखौ सोरनि खुन्दुंजों आथिंफोराव आरो जिनज्रिजों आखाइफोराव खादों। नाथाय बियो खनफ्रोमबो आथिङाव खानाय सोरनि खुन्दुंखौ सिफायदों आरो आखाइयाव खानाय जिनज्रिखौ बस'दों। बियो एसे बोलोगोरा मोनदि बिखौ दबथायनो रावबो हायामोन। हर सान बियो गोथैबारि आरो हाजोफोराव गाबज्रि बायनानै गावखौ अन्थाइफोरजों सौला सौलि खालायनायमोन। जेब्ला बियो एसे गोजाननिफ्राय जिसुखौ नुहुरो, अब्ला खारलांनानै बिनि सिगाङाव गुग्रुबनानै बिखौ खुलुमदों आरो हरजि खावनानै बेबायदि होनदों, अ जिसु, बोलोगोरासिनथार इसोरनि बिसाज्ला, आंखौ नोङो मानो
मा नांजादों? नोङो नोंखौ इसोरनि मुङै समाय लाहोयो। नों आंखौ साजा दाहोथार। मानोना जिसुआ बिखौ बेबायदि हुकुम होबाय, बादुआ जिउ नोङो बे मानसिनिफ्राय ओंखारलां। आरो बे समावनो बादुआ जिउआ बेजों रायलायबाय आरो अमानियाव थाहैनो थाखाय एखथियार बिबाय। अब्ला जिसुआ अमानियाव थाहैनो होबाय आरो बिखौ हुहुनहरबाय। बे समनिफ्रायनो बे मानसिया मोजां जाबाय। बे मानसिया जाहैबाय सलनि जानाय बेमार आरो सलनि जानाय बे प्राणनि जानाय बेमारा डिमन्सआ एटेक खालामनानै बिखौ जाहैबाय फाग्ला मेन्टेलि डिसअर्डार खालामदों। बिखौ रावबो हमथानो हायाखैमोन। थिग बेफोरबायदिनो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, सलआव जोंहा गोबां रोखोमनि बेमार जायो। नोंनि उन्दुनाय समाव नोंजों हिनजाव महर लानानै हिनजाव मानसिजों हौवा जानानै सिमाङाव आथोनारि गेलेफैयो। बेफोर जाहैबाय सलआव जानाय बेमार। सलथाय जानानै दङ, प्राणनि बेमार बियो। बेफोरनिफ्राय जोङो सख'जानाय नांगौ। जोङो सिमाङाव गाज्रि सिमां नुयो, जोङो गाज्रि मावनायफोर नुयो, गाज्रि खामानि जानाय नुयो। बेफोर जाहैबाय गासैबो सलआव जानाय बेमार। आरो जोंनि साननाय हनायफोरा गाज्रि जानाय, जोंनि साननाय हनायफोरा गोरोन्थि जानाय, जोङो जौ लोंनानै एडिक्टेड जानाय, बे मोदोमनि बेमार नङा, बे मुलि जाबानो हामनाय बेमार नङा, नाथाय बे जाहैबाय सलआव जानाय बेमार, प्राणआव जानाय बेमार। सोरबाया सादा जानो मोनाब्ला सहायनो हाया, सोरबाया ओंखाम जाखांनायनि उनाव गय जानो मोनाब्ला थानो हाया, सोरबायाबा मुभि नायनो मोनाब्ला मोजां मोना, सोरबायाबा माबा मोनसे गाज्रि पिक्सार नायनो मोनाबा मोजां मोना बा गोजोननाय मोना। बे जाहैबाय नोंहा सलआव जानाय बेमार। आरो बे सलआव जानाय बेमारनि थाखाय दिनै उदांस्रि नांगौ, सख'जानाय नांगौ, डेलिभारेन्स नांगौ। आरो नों जुदि गुरै गोसो लानानै, नम्र गोसो लानानै जिसुनियाव गावखौ गथायोब्ला, अहंकार गोसोखौ गुरै खालामनानै फैब्ला जिसुनि मुङाव नोङो सख'जानाय मोनगोन। आरो नों गावनो बे समस्यानिफ्राय जुदि सख'नानै लानो हायाब्ला, नोंखौ जाहैबाय सोरबा अभिषेक गोनां मानसिया, एन'इन्टेड मानसिया जेब्ला प्रेयार खालामगोन, नों बिनिफ्राय डेलिभार जागोन, नों बिनिफ्राय सख'जागोन। आरो आं 3 नाम्बाराव बुंनाया जाहैबाय जोंनि आत्माया जोङो उदांस्रि नांगौ, पापनिफ्राय जोङो उद्राय जानाय नांगौ। आरो बे आत्मायाव जानाय बेमारा जाहैबाय, जों आत्मायाव जानाय बेमारा जुदि जिसुआ कालभारि क्रुसाव बलि जानानै जोंखौ जुदि गावनि गोथारथिजों बियो सुस्रानानै जोंखौ निमाहा खालामामोनब्ला जोङो नोरोगाव थांनांगौमोन। आरो बे आत्मायाव जानाय बेमारा जोंखौ नोरोगाव लाङो। आरो बे आत्मायाव जानाय बेमारनिफ्राय केबल मात्र उदांस्रि जागोन, उद्रायनायखौ मोनगोन, बासायजानायखौ मोनगोन जिसुखौनो इसोर होननानै जेब्ला फोथायगोन आरो बिनि कालभारि क्रुसाव बैनाय गोथार थैनि सिङाव फैनानै गावखौ निमाहा बिफैगोन गासै मावनाय पापफोरनिफ्राय, अब्लानो नोङो आत्मायाव जानाय बेरामनिफ्राय नोङो सख' जाहोगोन। दिनै जोङो मोनथाम बिसयखौ नायदों। बे मोनथाम बिसया जाहैबाय, मोनसेया जाहैबाय मोदोमाव जानाय बेराम। बे मोदोमाव जानाय बेरामखौ डिजिज होननानै बुङो। बे मोदोमाव जानाय बेरामनि थाखायबो सोखाजानाय दङ आरो हिलिं दङ, नेचारेल हिलिं आरो सुपार नेचारेल हिलिं। मेडिकेसननि जुगिदै हामजानायबो मोनो, बा जिसुनि मुङाव आर'ज खालामनायनि जुगिदै फोथायनायजों जेब्ला नों फैगोन अब्ला नों हामजानायखौ मोनगोन। बेखौ सुपार नेचारेल हिलिं होननानै बुङो। बिनि थाखाय फैसा नाङा, नाथाय नेचारेल हिलिंनि थाखाय नोंनो फैसा नांगौ। समाव फैसा गारनानैबो अपारेशना बा माबा मोनसे ट्रिटमेन्टआ मिस्टेक जायोब्ला नों बासिनायनि चान्स थाया, नों थैनांगौ गोनां जायो। नाथाय जेब्ला नों सुपार नेचारेल हिलिं होनगोन, जिसुनि सोखाजानायनि बाथ्रा बुंगोन, अब्ला नोङो बिना फैसायाव, बिना मेहनताव नोङो फोथायनाय गोसो लानानै जेब्ला फैगोन, जिसुआ नोंखौ सोखागोन। 2 नाम्बाराव जोङो नायदोंमोन सोल, जोंनि प्राणआव जानाय बेमार। बेखौ सिकनेस होननानै बुङो। जेब्ला बे प्राणआव जानाय बेमारा जाहैबाय नोंनि गोसोजों, नोंनि गोरबोजों सोमोन्दो दङ। आरो बे प्राणआ जाहैबाय मोनथाम बिसयजों इनभल्भ, माइन्ड, उइल एन्ड इमोशन। माइन्ड, उइल एन्ड इमोशन। माइन्ड होननानै बुङोब्ला गोसो, उइल होननानै बुङोब्ला हाबिला, आरो इमोशन होननानै बुङोब्ला दुखु सुखु बा नों मोनदांनो हानाय, नोंनि गोसो सिङाव मोनदांनो हानाय, अनुभब खालामनो हानाय। बेखौ बे मोनथाम बिसयजों सोल, बे मोनथाम बिसयजों प्राण। आरो जों गोथाङै थानाय समाव बे मोनथाम बिसया जोंनियाव दङ, माइन्ड, उइल एन्ड इमोशन। आरो दिनै बे जोंनि प्राणआव, जोंनि सोलाव जानाय बेमारनि थाखाय जोङो सख'जानाय नांगौ। बेखौ डक्टरा फोसाबनो हाया, बेखौ गुबुन सोरबाया फोसाबनो हाया, केबल मात्र जिसु ख्रिस्ट'नि मुङाव सख'जानाय नांगौ नोंनो। आरो दिनै नोंहा जुदि, हमनानै ला एग्जाम्पल, आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै मानि थाखाय जोङो सख'जानाय नांगौ। एग्जाम्पल, नोंनि आगदा आखाया सादों, नाथाय दिनै आगदा आखाया सानायनि उनाव गाबोन आगसि आखाइखै साहैगोन, गाबोन बे आगसि आखाइखै सानायनि उनाव आथिङाव साहैगोन। बिदि जुदि नोंनियाव जुदि सानाया खारथिंबाय थादोंब्ला नोङो सख'जानाय नांगौ, डेलिभारेन्स नांगौ। बे जाहैबाय टेब्लेट जाबानो हामनाय बा ट्रिटमेन्ट लाबानो हामनाय, बे नङा।
दा जोङो डेलिभारेन्सखौ माबोरै लानांगौ बा माबोरै जोङो डेलिभारेन्स मोननांगौ बेनि सोमोन्दै जों गुबुन भिडिअ'आव नायगोन। नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, सोल जेब्ला प्राणाव जानाय बेमार बेनि थाखाय सख'जानाय नांगौ आरो बेखौ फोसाबनो डक्टरा हाया। आरो दिनै प्राणाव जानाय बेमारनि थाखाय गोबां मानसिफोरा सैनानै दङ। मोदोम हिसाबै नों हुस्थ'ब्लाबो नोंहा जुदि सोलाव जुदि नोंहा सिकनेस दङब्ला नों जाहैबाय बेमाराव गोलैनानै दङ। बेनि थाखाय नों उदांस्रि नांगोन। जायनि जाहोनाव दिनै नोंहा सान्थि गैया, रंजानाय गैया, जायनि जाहोनाव दिनै नोंहा दिनै सैनांनायजों नोङो दङ। आरो मोनसेया जाहैबाय 3 नाम्बाराव जों नायदों जाहैबाय आत्मानि बेमार। बे आत्मानि बेमारा जाहैबाय जोङो आत्मायाव जुदि बेमाराव दङब्ला जों नोरोगाव थांगोन। पापआवनो थानायखौ आत्मानि बेमार होननानै बुङो। पापजोंनो जेब्ला आं जिउ खुंगोन आं आत्मायाव बेमार जाबाय आरो बिनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ उद्रायनो हायो जेब्ला जोङो गुरै गोसो लानानै नम्र गोसो लानानै जिसुनियाव फैगोन। आरो दिनैनि बे भिडिअ'नि गेजेरजों बे मोनथाम पइन्टखौ जोङो नायबाय। दिनै सख'जानाय आरो सोखाजानाय गुबुन गुबुन। सोखाजानाय बे जाहैबाय हिलिं, मोदोमनि हिलिं। सख'जानाय होननानै बुङोब्ला बे जाहैबाय डेलिभारेन्स। दिनै जोंनि सोलनि थाखाय जोङो डेलिभारेन्स नांगौ। दिनै गोबां ख्रिस्टियानफोरानो दिनै डेलिभारेन्स नांगौ। दिनै गोबां ख्रिस्टियानफोरानो दिनै सोलाव बेमार जानानै दङ। गोसोआव सान्थि गैया, रंजानाय गैया। माबा मोनसे बिसया नोंखौ हमथानानै दङ जायनि जाहोनाव नोङो इसोरजों जिउ खुंनो हाया, जायनि जाहोनाव नोङो इसोरनि बोसोनखौ मानिजोबनो हाया। नोंहा सोलाव बेमार जानानै दङ। बेनि थाखाय डेलिभारेन्स नांगौ। आरो मोनसे जोङो नायदोंमोन 3 नाम्बाराव बे जाहैबाय आत्मानि बेमार। आरो बे आत्मानि बेमार जुदि जादोंब्ला नोंहा जिसुनियाव गावखौ सारेन्डार खालाम। मोनफ्रोमबो पापनि थाखाय नोङो इसोरनियाव निमाहा बि आरो गावखौ गुरै खालामनानै जेब्ला इसोरनि लामाजों थाबायगोन अब्लानो नोङो आत्मायाव जानाय बेमारनिफ्राय नोङो हिलिं जागोन। नों सोखाजागोन बा सख'जागोन आरो नों सोरगोआव थांनो हागोन। आत्मायाव जानाय बेमारखौ लानानै जुदि नों थायोब्ला नों नोरोगाव थांगोन। दिनैनि बे गुसुं भिडिअ'नि गेजेरजों बे मोनथाम पइन्टखौ लाबोबाय। हिलिं आरो डेलिभारेन्सआ गुबुन गुबुन। नोंथाङा जुदि हिलिं आरो डेलिभारेन्स जुदि जिबनाव नांगौब्ला जोंजों जगाजग खालाम। इउटुब जोंनि बे चेनेलाव कमेन्ट्स खालाम। अब्लानिया जोङो जोंनि पार्सनेल नाम्बारखौ जोङो नोंथांनो हरनो हागोन। डेलिभारेन्सनि थाखाय, हिलिंनि थाखाय नोंथांनि थाखाय जोङो आर'ज खालामनो हागोन। थेंक इउ। गड ब्लेस इउ।